खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिका ब्रह्म बिजाथि देरहाखांनायनि उनाव जयै ओंखाम जानाय हाबाफारि दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव लकसभा बिसायख'थि बिजाथि देरहाखांनायनि उनाव जयै बोथिसे ओंखाम जानाय हाबाफारि लादों। बिटिआर बेरगाव बियाबनि इएम दावबायसा बर'आ रायजोफोर आरो इउपिपिएल दोलोनि मावथिफोरखौ लकसभा बिसायख'थिनि बिजाथि देरहाखांनायनि उनाव मोनसे जयै ओंखाम जानाय हाबाफारि लादों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सीमा सामब्रामनि हाथाइसालियाव बे जानाय हाबाफारिया जानानै थाङो। खमैबो रोजासेनिबो बांसिन रायजो राजाफ्रा बोथिसे ओंखाम जादों। बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ क'क्राझार आरो दरं उदालगुरि लकसभा समितिनि बिसायख'थियाव देरहालांनाय जयन्त बसुमतारी आरो दिलीप सयकिया बिथांमोननि देरहानायखौ लाना दिनै रंजानायजों रायजोफोरनो बोथिसे ओंखाम जाहोस्राङो। बे समाव बिथां बिटिआरनि इएम आरो मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। मोनसे आयोजन खालामनो जोबोद गोजोनदों जोंनि दरं उदालगुरि आरो सेनं क'क्राझार लकसभा समष्टि बे मोननैयावबो जोंनि एनडिएनिफ्राय जों एनडिएनि एलायन्स राजनितिक दोलो बेनिफ्राय सानैबो बिजाथिया जोबोद मोजाङैनो देरहालांबाय आरो बिनि थाखायनो आङो दिनै नैबे 32 नं भेरगाव समष्टिया नैबे जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सीमा सेरनि बे सामब्राम बे जायगायाव आंनि दोलोनि गासैबो मावथिफोरखौ लानानै आगुनि मावथि माखासे सिनियर बिथांमोनखौ लानानै मोनसे रंजानायनि थाखाय मोनसे ओंखाम बोथिसे जानायनि आयोजन खालामनाय जादों आरो बिनि गेजेरजोंनो आङो जोंनि इउपिपिएल दोलोआव गोबां खामानि मावनाय आरो माखासेया जोंखौ गोबां सुबुरुन होनाय बिथांमोननो मोनसे फिसा अनथोब होनानै बिथांमोनखौ आङो मान बावदों। जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु सानै बिटिआरनिफ्राय थांदों होनना बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। दरं लकसभा समष्टि आरो ओमफ्राय क'क्राझार बिथांमोना जिहेतु माखासे बिटिआर सक्तिनि इमप्लिमेन्टेसन जानो गोनां दङ बेफोरनि सायाव बिथांमोननिसिम मा जों जोबोद गोजोनदों। बिसेसकै आङो सासे ट्राइबेल सुबुं हिसाबै सेनं क'क्राझार लकसभा समष्टि बेवहाय 10 बोसोर ट्राइबेल नङै सासे सुबुङा एमपि जानानै जोंनि मासिखौ आवग्रिनानै दङमोन बेखौ जोङो उदां खालामनो हाबाय बेनि थाखाय आङो बांसिन गोजोननाय दङ। आरो नैबे दरं उदालगुरि गोदोआव मंगलदै समष्टिमोन दायो गोदानै समष्टि दाफामफिननानै दरं उदालगुरि जादों आरो बे दरं उदालगुरियावबो आवगायनोनो एमपिमोन बिथां दिलीप सयकियाया फिन खनसेबाव बिथाङा एमपि महरै देरहाजाबावदों आरो दिनै भारतआव एनडिएनि सरकारा मोजाङैनो दाफुंजाबाय जोंहा मिजिं दङ आरो जोङो बे जोंनि बिटिआर ओनसोलाव जिहेतु सानै एमपि आबुङै जायाखैबाबो इयुननि समाव जोंहा जाहैगोन बेयो जोंनि थाखाय नैबे समावबो गोजोनथाव बाथ्रा खारन दरं उदालगुरिनि जि एमपि बिथाङाबो जोंनि बांसिन बिटिआर ओनसोलनि खामानि मावगोनखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथाङा खोथा होदों। बेजों लोगोसे जोंनि जि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि जि खोथा बाथ्रा बेखौ जोंहा लकसभानि संसदआव बाहाय खोथा बुंग्रा जोंहा एमपि गैयामोन। दिनै जोङो सानै एमपिआबो खोथा बुंगोन दिलीप सयकिया बिथाङाबो खोथा बुंगोन क'क्राझारनि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङाबो खोथा बुंगोन। दा बिदियाव सानै जोंहा लकसभा एमपि थानाय हिसाबै जोंनि बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो क्लजफोरा दफाफोरा थाबैनो मावफुंजागोन आं बेखौ मिजिंथिदों। बाय इलेक्शनाथ' ओरैनो जास्ट मोनसे फर्मेलिटि जागोन बियो जोंनि आखायावनो थागोन जोंहा देरहानाया माने 100% रोखा जोङो माब्ला जायो बेखौसो नेगासिनो दं। बेयाव जोंहा गाहायै जोंनि इउपिपिएल दोलोनि कर्मि गासैबो बिबान थानाय प्राइमारि ब्लक जिल्लानि आरो माखासे बुथ कमिटिनि पेज हेड गोबां जोंहा मावथिफोर फैदों बिथांमोनाबो जोबोद गोजोन खुसि जानानै दङमोन आरो खनसे बयबो ज' लोगो मोनलायनानै मोनसे गोजोन मोनसे थासारि सोरजिनानै जोङोहाय ओंखाम बोथिसे जानाया एबा बालिफात ओंखाम जानाया जोंनि थाखाय जोबोद मोनसे खौसे जानानै इयुननि समनि खामानि मावलांनायाव जोबोद थुलुंगा होगोन होननानै आं सानो। बावला बिटिसि इलेक्शना
बा बिटिआर इलेक्शना 2024 मायथाइयावनो जागोन दा बे समाव नोंथांनि टार्म्सआव मा मावनो जोङो 2020 मायथाइयाव बिटिआर इलेक्शननि जि थासारि बेखौ बयबो मोनथिगो एप्रिल दानाव जानो गोनां बिसायख'थिया थाङै थाङै डिसेम्बर दानाव जादों 2020 थांबाय बिनि उनाव 2021 फैबाय बिनि उनाव 2021 आवबो जोंहा एमएलए इलेक्शन आरो बिनि उनाव फिन कर'ना 2021 नि जोङो आगस्टनिफ्राय खामानि मावनो मोनदों 2021 आगस्ट 2022 आरो 2023 दायो 2024 सोलिगासिनो दङ जोङो जोंनि भेरगाव समष्टि हिसाबै जोबोद उनफिननानै दङ थांनाय गोलाव समाव बिटिसिनि समाव बे समष्टिनिफ्राय सासे सोद्रोमा एमएलएल'सो दङमोन नाथाय बेहाय इएम गोनांथिबाबो इएमखौ मोननो हायाखैमोन खारन भेरगावआ साब डिभिजनेल समष्टि दा बे हिसाबै बेहाय गोबां मावनो गोनां थायो आरो समष्टिया ओरैनोबो थोजासे गिदिर बाय 14टा भिसिडिसि दङ दा बेखायनो बेखिनि गुवारथार आरो गोबां सुबुं सानखो थानाय बे समष्टिखौ डेभेलप खालामनो थाखाय जौगाहोनो थाखाय गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो आङो बिबान लानायनि उनाव जेसेबां हायो आङो मावनो नाजादों गेलेनायनि फोथार जोंहा कालचारेल स्टेज सेरिकालचारनि माखासे खामानिफोरखौ जोङो मावनो लादों बिनि अनगायैबो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इडुकेसन सेक्सन जोंहा पिडब्लिउडि गोबां डिपार्टमेन्टनि खामानि जोङो मोनबोदों लाइब्रेरिनि मोनबोदों गोबां पिएनआरडिनि 15 फाइनेन्सनि जोंहा गोबां खामानि जोङो मोननानै जों दिनै खामानि मावगासिनो दङ आरो जेसेबां हायो जों जौगानो थाखाय जों नाजाहोनाय जादों आरो जोंनि उदालगुरि जिल्लायाव आरो आंनि समष्टिनि साहा थानाय जि बरनदि हाग्रा बेखौबो जोङो फोसाबनानै बे थावनिखौ मोजाङै रैखाथि होनो थाखाय खामानि मावनो हानाय जादों आरो बेखौ मावफुंना होनायनि थाखाय आङो जोंनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आं बिथांखौ साबायखर কোনো থাকার পিছতো মন্ত্রী মিনিস্টার থাকার পিছতো যে রাজনৈতিক দলে এমপি জেগাব পারা নাই আজি আমার প্রমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত তেখেতৰ বলিষ্ঠ পদক্ষেপৰ জৰিয়তে তেখেতৰ মানে বহল চিন্তাধাৰাৰ জৰিয়তে আজি আমি দুটাও মানে সমষ্টি আমি এনডিএ হিচাপে মানে পাবলৈ সক্ষম হৈছো আৰু ইউপিপিএল হিচাপে আমি জয়ন্ত বসুমতাৰী ছাৰক আমি প্ৰথমবাৰৰ বাবে মানে 1 নম্বৰ লোকসভা সমষ্টি কোকৰাঝাৰ হিচাপে যেহেতু 1 নম্বৰ আছিল আৰু আমি প্ৰথমতে মানে এবাৰ ইউপিপিএল হিচাপে মানে আমি এমপি প্ৰতিযোগিতা মানে কৰি আমি এই সিটটো আমি দখল কৰিবলৈ সক্ষম হৈছো ইয়াৰ কাৰণে মই আমাৰ দলৰ সকলো নেতৃবৃন্দ সকলো ইএম জিএম এমএলএ সকলো প্ৰাইমাৰী বিসিডিসি চেয়াৰম্যান প্ৰেসিডেন্ট আমাৰ বুথ প্ৰেসিডেন্ট সেক্ৰেটাৰী সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আৰু আশা ৰাখিছো যাতে আমাৰ এই শান্তিৰ এনাজৰি যাতে আগন্তুক দিনত মানে বৰ্তিত হৈ থাকে আৰু ইয়াৰ জৰিয়তে যাতে আমাৰ এই বিটিআৰ অঞ্চলত শান্তি ঐক্য প্ৰগতি যাতে বাহাল থাকে আৰু অনাগত দিনত আমাৰ বিটিআৰ চুক্তি যিখিনি আছে সেইখিনি যাতে সোনকালে ৰূপায়ণ হয় তাৰে মই আহ্বান জনাম আৰু সদয়ত মই ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক মানে আজিৰ এই স্বাগতে মই তেখেতক মানে ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাও যাতে তেখেতে মানে সুস্থ থাকক ভালে থাকক কাৰণ তেখেতে তৃতীয়বাৰৰ কাৰণে প্ৰধানমন্ত্ৰী হৈছে মানে আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ এইটো এটা ইতিহাস যেহেতু আগতে পণ্ডিত জৱাহৰলাল নেহৰু আছিল তো তেখেতে যাতে আমাৰ এই ভাৰতৰ আমাৰ এই ৰাষ্ট্ৰৰ কাৰণে যাতে ভালকে কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই পৰম পিতা ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছো আৰু সকলোৰ সুস্বাস্থ্য কামনা কৰিছো আৰু ইউপিপিএলৰো মই জয় কামনা কৰিছো আৰু আমাৰ বিটিআৰ এম দাবুসা ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আজিৰ এই প্ৰীতিভোজৰ কাৰণে गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन जिनै एबा एचएसनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं ओटी टेक्निशियान आईसीयू टेक्निशियान रेडियोलॉजी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएसजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला
आई आफा BM Institute of Paramedics नि 9395899391 एबा 9821 663 110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।